खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन बेसेबां जौ लोंदों बेखौ ब्रेथ एनालाइजारनि गेजेरजों पुलिसखौनो नायदों आरो गोबां जौ लोंनायखौ हमनो मोननायनि उनाव साख्रिनिफ्राय होखारदों नंगौ डिउटि होफुबाय थानाय समाव जौ लोंनायानो खैफोद लाबोदों आसाम पुलिसनि कनस्टेबल नृपेन्द्र कुमारनि जिउआव कनस्टेबल नृपेन्द्र कुमारा गुवाहाटीनि पाटासिल आम्बारि थानायाव पस्टिंमोन फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे खामानिखौ लानानै कनस्टेबल नृपेन्द्र कुमारनो गोबां खेब फन हरनायबो जादोंमोन नाथाय नृपेन्द्र कुमारा फनखौ हमाखैमोन उनाव पुलिस थानायाव फैनानै नायफैनायाव कनस्टेबल बिथांखौ उन्दुबाय थानाय थासारियाव नुफैदोंमोन बेयावनो जौ लोंनानै उन्दुनायनि सन्देह खालामनानै ब्रेथ एनालाइजारजों बेसेबां जौ लोंदों बेखौ गुबुन पुलिसफोरानो नायदोंमोन जेराव गोबां बिबांनि जौ लोंनायखौ हमनो हादोंमोन आरो बेनि उनावनो कनस्टेबल नृपेन्द्र कुमारखौ साख्रिनिफ्राय होखारदों BTC आयेन आफादाव मैया गोलोम बोथोरनि जथुम्मा जादों जथुम्मानि समाव सदनाव दुंहाव थासारि जादों जेराव बियाब दाफामनायखौ लानानै सावरायैनि थाखाय BPF दोला सदनखौ एंगारदों सदन एंगारनायनि सायाव BTCनि गाहाय प्रमद बर'आ बुंथिदों दि BPF दोलोआ जि खोथा लानानै दाबि खालामदों बियो काउन्सिलनिबो मेटार नङा आरो एसेम्ब्लिनिबो मेटार नङा बियो बिसायख'थि आयगनिसो मेटार नाथाय आसामाव बियाब दाफामनायखौ लानानै BPF दोलोआ आन्दोलन खालामबोदों आरो सदन एंगारदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ लोगोसे बुंथिबावदों दि गोनांथि गैयै खोथाखौ लानानै BPF दोलोआ राजखान्थि मुलाम्फा लानो नाजादों बेनि अनगा जेबो नङा डिलिमिटेसननि सोमोन्दै गासै आसामनि दोलो आफाद आरो नोगोरारिफोरा बुजि मोनो होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ लोगोसे बुंथिबावदों दि अदालगुरि लकसभाखौ जोंनोबो नांगौ नाथाय अदालगुरि आरो दरंआ जारिमिनारि जायगा बेखौ बिथा खालामनानै दरं लकसभा बियाबनि मुंखौ भैरबकुन्द जानांगौनि थाखाय बिसायख'थि आयगनिसिम खावलायहरनो थाखाय आसाम सोरखारा केबिनेटआव थांखि लादों आरो बेनि थाखाय गिबि मन्थ्रि बिथांनिसिम साबायखर बावहरनायखौबो फोरमायथिदों प्रमद बर'आ बेराफारसेथिं बियाब दाफामनायाव आसाम सोरखारनिनो आखाय थानायखौ रोखा खालामदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे हारिनिफ्राय असमिया हारिखौ रैखा खालामनो थाखाय बियाब दाफामनाया जादों बेखौ फोरमायनो नाजादों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि असमिया हारिनि रैखाथिनि थाखायनो बे बियाब दाफामनायखौ खालामनाय जादों आरो जुदि बियाब दाफामनाय जायामोनब्ला असमिया हारिया गोबां सान लोरबां जानानै थागौमोन दा जेसेबां बियाब दंमोन बेनि मादाव मोनफ्रोमबो बिसायख'थियावनो असमियाफोरा मोनबायै मासिखौ खोमानानै लाबोगासिनो दं आरो बेबायदि जाबाय थायोब्ला असमियाफोरनि MLA आ 62नि गाहायाव फैनो बारा गोबाव सम लानाय नङा आरो असमिया हारिनि सुबुंफोरनिफ्राय राजखान्थि मोनथाया गैया जालांगोन दा जेरै बरपेटा बियाबखौ जों लाबोफिननो हाबाय बेबायदिनो लखिमपुर धेमाजि गोदान बियाब मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो जि खालामदों असमिया हारिनि रैखाथिनि थाखायसो खालामदों होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ओजोंहाय जोंनि संबिधानिक मोनथायनि जि रैखाथि बेनि सायावनो BTC सोरखारा सदनाव सावरायाबा बेयो दुखुनांथाव होननानै बुंथियो BPFनिफ्राय मानोना बियाब दाफामनाय आयदाया दा BTCनि थाखाय जोबोद गोनां आयदा जुदि बे आयदानि सायावनो फंसेबो सावरायनो नागिराब्ला दुखुनांथाव जायनि थाखाय BPF दोलोआ सदनखौ एंगारदों होननानै फोरमायथिदों BPF दोलोनिफ्राय जायनाखि BTCनि एसेम्ब्लियाव गासै 46 MCL दं गासैबो जुदि अदालगुरि लकसभा नांगौनि थाखाय थांखि लानानै बिसायख'थि आयगनिसिम दैथायहरो बेखौ BPF दोलोआ लुबैदोंमोन नाथाय सोरखारा खाबु होआखै आरो बियो जोंनि खहा होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय सोनाब बंगआव जिल्ला परिषद ग्राम पन्चायत आरो पन्चायत समितिनि थाखाय पन्चायत बिसायख'थि जादोंमोन जेराव TMC दोलोआ गोबां भट मोननानै देरहानाया रोखा जाबाय ग्राम पन्चायतआव 63,229 मासिनि थाखाय बिसायख'थिया जादोंमोन जेराव मैया हरनि 11:30 बाजिसिमाव TMCआ 30,391 भटजों देरहासारनो हाखाबायमोन आरो 1,767 आव लिडिं जानानै दंमोन ओजोंहाय BJP दोलोआ 8,239 सिटआव देरहानो हाबायमोन आरो 447 आव आवगायनानै दंमोन CPIMआ 2,534 आव देरहाबायमोन आरो कंग्रेस दोलोआ 2,158 मासियाव देरहासारनो हाबायमोन बेनि अनगायैबो पन्चायत समितियाव 9,728 सिटनि थाखाय बिसायख'थि जादोंमोन जेराव TMCआ 2,612 आव देरहासारनो हाबायमोन BJPआ 275 CPIMआ 63 आरो कंग्रेस दोलोआ मोन 50 मासियाव देरहासारनो हाबायमोन BTC आयेन आफादनि सदनाव बेरेखा दोलोजों दान्थे बिदान्थे दावराव दावसि जानायनि अनगायैबो सोरखाराव थानाय MCLA आरो EMनि गेजेरावबो दान्थे बिदान्थे खामानि मावनो हायैखौ लानानै EM अरुप कुमार देखौ बिबान एंगारनो बोसोन होदों MCLA सजल कुमार सिंहाया
एम अरुण कुमार दे आरो एमएलए सजल कुमार सिंहानि गेजेराव दावराव जानायखौ सामलायनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा। बिटिसिआव सावस्रि बिफानाव नांगौ बायदि खामानि जायाखै आरो नांगौ बायदि जौगानाय जायाखै जायनि थाखाय सरासनस्रा रायजो राजाफ्रा जेंना मोननो गोनां जादों होननानै एमएलए सजल कुमार सिंहआ सावस्रि बिफाननि एम अरुण कुमार देखौ बुंथिदोंमोन आरो जुदि खामानिखौ मावनो हायाब्ला रिजाइन होनो थाखायबो बुंथिदोंमोन। बेखौ लानानैनो सानैनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जादों जाहोनाव प्रमद बर'आ सामलायनो गोनां जादों। जायनाखि रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाहोदोंमोन बेनिखायनो रायजो राजानि जानानै बेफोर खोथाखौ बुंनाय जादों होननानै फोरमायथिदों सजल कुमार सिंहआ। नाथाय बेनि सायाव एम बिथाङा फिननाय होनो हायाखै आरो जानला मोनला खोथाफोरखौसो बुंलाबायदों होननानैबो बुंथिदों एमएलए सजल कुमार सिंह बिथाङा। सोनाब बंगआव बिसायख'थिनि दावहा भट होनाय सानाव दावराव दावसि जानायनि अनगायैबो भट साननाय सानावबो दावराव दावसि। थारैनो बिसायख'थिब्लाबो थैनि बाना बोहैनायनि दावहा जायो सोनाब बंगआव। गुबुन रायजोफोराव बिसायख'थियाव देरहानाय जेननायखौ लानानै फोरबोआव गावग्रा बमा गावनानै रंजायो, नाथाय सोनाब बंगनि बिसायख'थियाव गुबै बमा बेफ्रुहैयो। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। मैयानि बिसायख'थिनि भट साननाय सानावबो बमा बेफ्रुहोनाय जाथाय जादों सोनाब बंगआव। सोनाब बंगनि खोला 24 नं पारगानासनि सिङाव थानाय डायमन्ड हार्बरनि सिङाव थानाय मोनसे भट मिरुआवनो बमा बेफ्रुहोदों। बेफोर जाथायनि अनगायैबो गोबां सानथ्र'हायै जाथायफोर जादों सोनाब बंगआव। मैयानि भट साननाय सानाव कचबिहारावबो टिएमसिनि बिजाथि रिंकु रायआ बेलट पेपारावनो खालि आरो दै सारनानै होदों, जायनि थाखाय पुलिस प्रशासना बिथांजोखौ भट साननाय मिरुनिफ्राय बायजोआव दिहुनबोनो गोनां जादों। बाराकपुरावबो बिजेपिनि बिजाथिखौ हमख्राब भट साननाय मिरु सिंनिफ्राय दिहुननानै लाबोनो गोनां जादों। मालदायावबो बेलट पेपारखौनो खावनो नाजानायखौ लानानै दोलोनि मानसिफोर आरो पुलिस प्रशासननि गेजेराव दान्थे बिदान्थे, जेराव पुलिस प्रशासना लावथि सिबनो गोनां जादों। बेबायदिनो पन्चायत बिसायख'थियाव सानथ्र'हायै जाथायफोर जादों। बिसायख'थिनि सानाव सासे पुलिसआ दोलोनि सुबुंफोरजों गाज्रि बुग्लिजानाय, जोजानाय, सौजानाय आरो बुद्रुजानाय जाथायाबो समाज बिजोङाव गोसारदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया नदियायाव जादों। भट मिरुआव दुंहाव थासारि जानायखौ सामलायनो थांनायावनो पुलिसआ गाज्रि गाग्लोबजादों, जायजों गोबां गाज्रियैबो जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गासै सोरखारि कलेज, प्रभिन्सियेलाइज्ड आरो PDUAMनि समखौ सोलायनाय जाबाय। सुबुंफोरनो सिबिथाय होनायनि सायाव बिथा खालामनानैनो गभर्नमेन्ट कलेज, प्रभिन्सियेलाइज्ड आरो PDUAMनि समखौ सोलायनाय जाबाय। बेनि सायाव आसामनि हायार इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय नटिफिकेसन ओंखारदों। बे नटिफिकेसननि बायदिब्ला आसामनि गासैबो सोरखारि कलेज, प्रभिन्सियेलाइज्ड आरो PDUAMनि टिचिं आरो नन टिचिं स्टाफफोरा दानिया फुंनि 9 रिंगायावनो सौफैनो नांगोन आरो बेलासि 5 रिंगासिम खामानिखौ मावनो नांगोन। सानजौफु 1 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम टिफिन टाइम अदेबानि जानाय लोंनायनि थाखाय सम मोनगोन। स्टाफनि नुजाथि फैनायखौ टेकनिकेल प्रसेसनि गेजेरजों रेकर्ड खालामनाय जागोन होननानैबो नटिफिकेसनाव मख'नाय जादों। गंसे स्कुल बासआ गंसे TUV गारिखौ गोख्रोङै सौख्रांनायनि जाहोनाव 7 सुबुंफोरा जायगायावनो जिउ खहा जादों आरो सानैया गाज्रियैनो जोखोम जादों। दिल्ली मिरट एक्सप्रेस वेआव जादों बे जाब्रबथाया। बे जाथाया फुंनि 6 रिंगासो समाव जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला स्कुल बासआव रावबो फरायसाफोर गाखोआखैमोन आरो स्टाफखौ लायनो थाखाय थांबाय थानाय समावनो CNG सोखांनायनि उनाव बासआ गोरोन्थि दिगजों अदेबानि रं साइडजों खारदोंमोन। बेनि उनाव TUV गारिखौ सौख्रांदों, जायजों TUV गारिया थेर बेथेर जादों आरो जाब्रबथायजों 7 जायगायावनो जिउ गोमादों आरो जिउ गोमानाय आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ गेस काटारनि मददजोंसो गारिखौ हाख'नानै दिहुननो गोनां जादों। उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला स्कुल बासआ दिल्लीनिफ्राय फैगासिनो दंमोन आरो TUV गारिया मिरटनिफ्राय गुरगांव फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय स्कुल बासनि गोरोन्थिनि थाखायनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों, मानोना स्कुल बासआ 9 किल'मिटार गोजाननिफ्रायनो गोरोन्थि दिगजों खारबोदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बे गासै जाथाया CCTVआवबो सेबखांजादों। डिब्रुगड़ आरो धुबरी जिल्लानि उनाव नलबारियाव गोबां बांदों HIV पजिटिभ अदेबानि एड्स बेराम। नलबारिनि सावस्रि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला 6 दाननि गेजेरावनो 200नि गोबांनि देहायाव एड्स बेराम मोननो हादों, जेरावनाखि थांनाय बोसोराव 300नि गोबांनि देहायाव एड्स बेरामखौ मोननो हानाय जादोंमोन। नाथाय बे बोसोराव दान मोनद'नि गेजेरावनो 200नि गोबांनि देहायाव एड्स बेरामखौ मोननो हादों, जाय गिख्रंथाव होननानै फोरमायथिदों। आरो गंसे सिरिन्जजों गोबां सुबुंफोरा ड्राग्स लानायनि जाहोनावनो एड्स बेरामा गोसारगासिनो दं। बेनिखायनो लाइमोनफोरा जाहाथे बेनि सायाव सांग्रां जायो बेनि थाखाय खावलायहरदों। रिपर्टनि बायदिब्ला नलबारियाव दासिम 400नि गोबाङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। बिथांमोनहा देहा फाहामसालियाव आनजाद नायनो फैनायाव एड्स बेराम थानायखौ हमनो हादों। बेनि उनावनो
बिथांमोनखौ फाहामथाय होनाय जादों नाथाय जायफोरा देहा फाहामसालियाव आनजाद नायफैयाखै बिथांमोनहानो बेरामखौ राननायनि खामानिखौ मावगासिनो दं जायनि थाखाय बेरामा जोबोद गोख्रैथिजों गोसारगासिनो दं होननानै फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।